लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय हेपि दमासि ना मा होनना बुंगोनथाय जाय हक हेपि दमासि जाबाबो जायाब्लाबो ना एसे दिनैनि ओंख्रिया ना ओरैबायदि स्पेशल माने माबायदि स्पेशल जागोनथाय बेखौ आरो बुंस'नो हाला बेखौ जोबाबो सिखांनाय नङाले जानाय समाव ओमफ्राय माजों ओंख्रिया मोनथिबायना बेखौ बांसिनानो जाया ओमफ्राय बे ओंख्रिखौ बर'फ्रासो रासिन जायो ओमफ्राय गार'फोरा अनलाखौ मा होनांगौनो फुरा बिजाग दबेन दाउ बेदर नै अनलाजों दाउ बेदर होख्लायदों ओमफ्राय बेखौबो मा एसे दांज्रोदों आं दिनैहाय एसे माने दाउखौबो आंबो गोदाबाय बे गोदानायखौ आं एसे उसुबिदा मोननायखाय गोदायाखै ओमफ्राय दा उसिफावगोन नालाय दा नङाबा ओमफ्राय साराय खिबुआवहाय सिथाबनानै थाहैयो गथा गथानो ओंखायनो एसे लारिनानै होदों माने दांदों आरो एरदों ओमफ्राय अनला ओंख्रि जानो लुबैदों नालाय थ' दाहाय जानायखौ एसे नायनोसै नङा होमबा लोगोफोर मा खालामदों गथ'फ्रा आयौ ओइ बुमि नोंना खानाया माथो नोंना दुगैखाना बे मैलायाव जिरायबावो नोङो थाव फुनदो खानाया थांद' है जेब्बा ओरै आयु जे गालाला नायहरबाय थाबायलै बाबाया न'आव मामियाबो दा नों सोरजों फैदों आबैजों आबैया नोंखौ अनखालानो एबारावहाय नों जानाया मा होनदों उन्दुलायसिगोन होनदां मानो उन्दुलायनांगौ जानाया गोथाव नालाय जाब्रेसिगोन आरो मा गंगार दुन्दिया लागायदों बेगमा थारमाने दा एसे होख्लायनोसैलाय अनला ओंख्रिजों जानायखौ अनला ओंख्रि शुरू हो जाए अनला ओंख्रि दिस इज अनला बियो अनला ओंख्रि गोदोनाखौ इंलिसाव मा होनोमोनलाय मामि नेक मा होनो इंलिसाव नेक अनला ओंख्रि ओंखाम जालायानो मालाय बिसिना भिडिअ जे खालामबाय आयु थैगोनलै सयथि अनला एफा गोथाव जाबाय दिनै बावले नों खर'खौ जादों नागिरासै आं दंदां बैयावनो दाउनिखौ आं जेखौबो लुबैया आथिं गांखं खर' बेखौ मोनबाथाय जाबाय आरोखि गुबुन बेदरखौ नाङा आंनो दाउनिखौ ओमफ्राय आरो दाउखौ ओरैनोब्लाबो बाखायो आं जानो खारन बेगेङा बाराना खेख्रेब खाख्रेब अख्रुबाय थानो बायो बर'नि ओंख्रि अनला ओंख्रि दमासियाव गोबाङानो मालाय मा जायो अमा ना बायदि रोखोम नङा होमबा जाय हक बर'नि ओंख्रि होनना बुंबा अनला ओंख्रि ओमफ्राय आरो नारजियाखौ नारजियाखौ नों माला जानो हालाय नोंलाय मामि नों मोनजानाय नंला नेक्स्ट बाराव फैबा होख्लायनोसै इटिं टाइमावहाय सिरि जानांगौ मिथिया नाङा नोङो मा टाइमाव इटिं टाइमाव मा सिरि जानांगौ आच्छा देलाय जै हो नोंनानो जै जागोन बे बानलु फिसा नोगोर राबायना अयथासार आलौगोन बियो बे दालाय मोनसेनिखौ मोनजादोंना मोनजायासै खायाखै दा बेखौ थाइथाम ना थाइब्रै दंबावोमोन थ' जानाया बारा एसे गोथावसिन जाबायना जाना लाग्रोनि दाहाय खालामबावनोसै नङा होमबा जुथा लेस होनायनि फोरोंदों आं बेखौ जुथा लेस होनो नै बिजों थेम्फाले क्या हुआ मा जादों थेम्फाले लावथि लाना फैनायखौ होथारदों दम होथारदों थेम्फालिया दाबो माथो बे मोनसेखौ सोनो हाया माथो नोंलाय मामे
दाउ आथिंबो फेन्दा थोंसे माने मारिनानैबो माबानो हाया माथो नोंलाय गोलोमजोब्बायसो आं माथो जेकेट सोना लादों बे एफासो गरमावलाय मानो सोना लादों बेखौ नैबे हेबदों बियो हेबदों नैबे हेबदों जायाखैना नै बेफोरबायदि समान ला नै बेफोरबायदि आं सोनोसै बोरै हट बेखौ मोनसेखौ बहर नै र' बरन दे बरन नै बेजों सिदा समान ला नैबेजों बे खर'जों समान ला आं समान लानि र' दे समान ला दे र' जायाखै इये नै दालाय जाबायना दा जाबाय दा ओमफ्राय नैबेखौ बेजों सोदो बेजों सोनांगौ ओमफ्राय नैबेबो र' इदि नङा नै मोजां थानांगौ र' आं मिथिगौ बोरै बबे मोनसेखौ सोलायखो आरोबाव र' खनसेयावनो बोनाङा नै हेब्बायना नै हेबदोंना दे बोदो बोयो बास बिदि जानांगौ आरोखि अब्लाना मोजां मिथिबायलै र' माबाय माथो एख' रोङा सानजारि जादों दे आबौआ नोंखौ फन हराखै आनै निजिराया नों फन हराखै आनै निजिरानो आंना आनै निजिरानि नाम्बार गैया आनै निजिरानि नाम्बार गैया नैबे मोनसे हाबाखैथ' नैबो हाबाखै नै हाबाखै बेवहाय आनै निजिरानो फन हरनांगौ रा आं दाखालि आनै निजिरानो खोन्थाहरनामोन आङो आं मबाइल मोनदोंहाय आयंमोना होआना आं गियो इसोरखौ होजागोन आयं बोराइजों दाब्राय जाथारगोन मिथिबाय ओरै खालाम फैदों बो जानो रोंबा गाननो रोंबा सोनोबो रोंनांगौ नामा नै बिदिखौ एसे नैबाव सोनांगौलै नैबे मोनसेखौ बरन दे नै बरन बे जायाखै बियो थारमाने ओरै फैगोन नैबेजों हाबगोन बियो मिथिबाय नैबेजों हाबगोन मिथिबाय जुथा सोनायखौबो फोरोंबाय थाबावनांगौ दाउआबो ग्रेव गाबो नोंसो फोरोंनोलै बा माथो दानो गोलोमबायब्रा दमासि दिनैसो सुरु जाजेनदों दानिफ्रायनो गोलोमाबालाय आरो गोलोमोबाथ' आरो दैज्लाङाव जेरैबायदि थिफुदलायगोन माथो मोदोमालाय एब्रावहाय नङा होमबा मामे जायासैथ' माब्रै सोदला जोबखो थै नोंलाय माथो मावखो बोरै बहाबा थांनोबा ओंखाम ओंख्रि माला मोनगोन माला मागोन बा हायलोब जुथा लेस मोनसे सोना होनो सम गैलाया मा बदनाम खालामनो बदनामनि खोथा गैयाना मा बदनामनि खोथा बिलाय मा बदनामनि खोथा नङा बियो ओइ मामि ओरै बिलाय गोदान बायना होगोन माथो मा बायना होनो हाया आं बायना होआखैबालाय माजोंथो गानबाय थादों बिलाय दहायनि माखौ मामिनिथ' फैसा होनाया सोर होआ आं होदोंना आं होआबाथ' बि बायना होनो मोनानो माथो मामिया गावनि गथाखौलाय इन्सुरेन्ससो मोनदों मानि नोंनि मामिनि माबानिया गावनो देलायनोनो थोआ
चक्लेट जानोनो माबा माबि जानोनो थोआ नै गानफैदोनि मामि खाना लाफैदोब्रा बेखौबो खाना होनांगौब्लालाय बोरै जानांगौ जाखो जानायनिफ्राय दौनांगौब्लालाय बोरै जानांगौ जाखो मा मा डायलग होनो सोर 10टायाव सिखारो नोंखौसो नुदों दा 10टायाव सिखारनाय बुहुमाव लाजिब्लाना खाजि गोमायो नङा होमबा नै मामि जाबाय जुथाया ब्लगाबो बिराद गोलाव जाबाय दिनैबा हले फुंजा मुथिनिफ्राय ख्रेब ख्रेब नांलायख्रुबबाय थानायखा बोराय बुरैया सरि दिना मा जागोन दमासियावनो नांलायख्रुबबाय थानाय दाउआबो नै आयु दाउआबो नै मासे मानै माथाम 10टासो ओंखारबायदां 10टासो दङ बेखौ बे दाउखौ ना माबानिफ्राय होबोदोंमोन बामोनगावनिफ्राय XNDB सोद्रोमाया होफैदोंमोन दे जानो होनानैनो नागिर माबाय थायो बारग'बाय थायो बियो बोरैबा ओमफ्राय दा बोरैबा फिसा मोनलायलांबाय उफाय गैया होख्लायनांसिगोन फिसाफ्रा देरोब्लाथ' आरो रुनानै जानाय जाफबलायबाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय